दिनैनि साना रायमना ओनसोलनि थाखाय खूब मोनसे गोजोननाय एबा मोनसे मेमोरियेल डे होननानै जोङो बुङो आरो आं दिनै रायमना गडलांगुर इको टुरिज्म ससाइटिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै नैबे पेन्जिलिन रिजर्टआ दिनै बियो ओपन जाबाय दा बिनि थाखाय आङो लट अफ कंग्रेचुलेसन आङो बे रिजर्टनि जे ओनर बिथां पिंकु नार्जारिखौ आङो बुङो मानोना बुङोब्ला दिनै बिथांनि नाजानायाव आरोबाव मोनसे रायमना नेशनेल पार्कआव दावबायबोगोन गासै दावबायारिफोरनि थाखाय बे मोजां मोनसे इनफ्रास्ट्राक्चार गोनां मोनसे रिजर्टआ दिनै बेखेव जाबाय बियो खूब गोजोननाय जोंनि थाखाय आरो आङो साबायखर बावनो गोसो जाबावदों दिनै बे रायमना नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो जोंनियावहाय गोबां हमस्टेनि जे नाम्बाराबो बारायगासिनो दङ आरो रिजर्टनि जे नाम्बाराबो बारायगासिनो दङ आरो दिनै बयनिफ्राय जे साबसिन हामसिन जे मोनसे रिजर्ट पेन्जिलिन रिजर्टआ दिनै बे बेखेव जानायखाय आङो खूब मोनसे गोजोननायखौ फोरमायदों आरो जोंनि जेसेबांनाखि जे दावबायारिफोर गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय फैगोन नोंथांमोना थानायनि थाखाय जानायनि थाखाय गासैबो ए टु जेड जे सुबिदाया बेयावहाय दङ टुरिस्टफोरनि थाखाय बिनिखायनो नोंथांमोना रायमना नेशनेल पार्कआव दावबायबोनो हास्थायोब्ला नैबे पेन्जिलिन रिजर्टआव नोंथांमोना थाफैनो हागोन बेयावनो कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो बे पेन्जिलिन रिजर्टखौ ओपनिं खालामनो हानानै गोसोआव गोग्गानाय मोन्दों आरो थारैनो गोजोननाय मोन्दों बुंनो थाङोब्ला जोङो अनेकथार फेसिलिटि लानानै जों बे अनेक पारपसफोरखौ लानानै जोङो बे पेन्जिलिन रिजर्टखौ जोङो फाउन्डेसननिफ्राय लानानै नाजाबोनानै दिनै ओपनिं खालामनो हाबाय बेवहाय जानाय लोंनाय आरो गथ'फोरनि थाखाय गेलेनाय बेफोर फेसिलिटिफोर दं आरो जायफ्रानोखि गोजान जायगानिफ्राय फैगोन दावबायारिफोर बिसोरनि थाखायबो जोंहा थानायनि थाखाय बेबस्थाफोर खालामदों दा बेवहाय गाव गावनि सुबिदा बायदियै रुमफोरखौ नायनानै थानो हागोन आरो रुमाव जोङो 3000निफ्राय लानानै 7000सिम रुम बाय रुम बेयाव मोननो हागोन आरो गासै रुमा जोंनिया 7टा दङ डिलाक्स रुम गोजा गासिबो डुवेल रुम आरो मोनसे जोंहा क्वाड रुम दङ जेरावनाखि साब्रै खेबसेनो एखेलगे थानानै उन्दुनो हागोन आरो सुइट रुमबो दङ जानायाव जोंहा गासैबो रोखोमनि जानायखौ जोङो मोननो हायो जेरै चाइनिस इन्डियान फुड भेराइटिस बेफोर गासैखौबो मोननो हागोन आरो आं बे रिजर्टनि मेनेजार हिसाबै आङो आंनि नाम्बारखौनो आङो बुंनो सानबाय कन्टेक्ट खालामनो थाखाय जायफ्रानाखि गोजाननिफ्राय फैगोन बिसोरो रुमखौ बुकिं खालामनोबो हागोन बे कन्टेक्ट नाम्बारावनो आरो जोंनि अनारनिबो कन्टेक्ट नाम्बार दं बेयावबो खालामनो हागोन आंनि मेनेजारनि नाम्बारा जाहैबाय 7086761084 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामब्लाबो मोननो हागोन आरो बेयाव जुदि मोनाब्ला 9101203479 बे कन्टेक्ट नाम्बारावबो मोननो हागोन बुकिं खालामनो हागोन आरो फर एडभान्स बुकिं आरो फर एनि क्वेरिज